आंनि YouTube family from माबायदि दं नोंसोर welcome back to my channel जों गासिखौ बरायहरबाय ओमफ्राय दा जों बाथौफुरि मेलायाव थांनो नागिरदों दिनैहाय दिनैसो जोबनो जालायबाय ओमफ्राय आंनि लोगो सासे ओमफ्राय नावहाय नानि सासे ओमफ्राय नाव बिनानाव रानि ओमफ्राय बे जों थांनो नागिरदों थ' थांनोसै ओमफ्राय फुजायाव लोगो हमहैनोसै चलो इउटिउबा बेटारि गारिजोंसो थांगोन जोंफोर दुखिया मानसिना बेटारि गारिनि अनगायै जेबो गारिजों थांनो हाया ओमफ्राय सासे फैबावनो दं ओमफ्राय आरोबाव सासे बारायदेरबावबाय जोंना बारायनायानो बारायनाय जोंफोरजों बेरा नालाय थाङानो इयो इना गोसथोनाय लांफैगोन नुगोन दा नोंनिया नुथोलै इखि थां नोङो जों इखि साथाम जिरायगोन वाव मासे रायो हा ओमफ्राय र' सासे रिमियालाय माथो दा फैयाखै नुइखोला इसे र'यो आरो एटासे थ' बाथौफुरि थांमानसै दिनै रानि बाथौफुरि थांमानसै आं थाङा आं ससेयाव थाङा ए देखायनाङा आंखौ लासिं सिं आयौ आयौ लाजिदोंनोहाय ओमफ्राय आंहा हाबफां ओमफ्राय नै लोगो फिसालायो आयै आयाथ' मास्क आयाफ्रा आर'नाइनि मास्क बानायनानै लादों दिनै दाख्लैबो थांखांबाय दिनै थांथारनो होननानै उथिफाथारबाय मा होनो जेरैखो जों लांफाला होननानै नायलाय ओमफ्राय मा जाखो दा ओंखाम संनोलायदों बे फुजा नायनो दाख्लैनो अबेबा साइडनिखौ नुबोआखैनो ओमफ्राय दिनै थांथारनोसै आरो बाबाखौ ओंखाम संलायनो होलायबाय दा बाबा बायदिखायसो ओंखाम संनो थालांबाय इमान अननाय गोनां बिफा मोनदों भगबानखौ मा धन्यबाद होआबा मा होबावनो बरिया रानि नोंना खै थाखा दं फैसा दिहुन लांनांगौमोन दा खोमसि खोमलाव नुबाय रिमा गागेब नङा रिमा जानि रानि ओमफ्राय नैबे माबा बि नाम दङ बिना खोन्थाथ'ला रागा जोंलायगोन मेलायाव लोगो हमनोसै मा जायो मा जाया खोन्थाहैनोसै दाउ खेला गेलेगोन ना खेला गेलेगोन सब खेला गेलेगोन जोङो नायलांबाय थादोंसै जागोन अक्ट'पास बेदर ओमफ्राय अक्ट'पास बेदर नङा अक्ट'पास लाइट होलायदो रानिया अक्ट'पास जाहामालाय ओमफ्राय आरो मा दंमोन सियाल बेदर जायालै माबालाय आरो जों जानायखौलाय मा हमनो मालाय फुथारग्राखौ हमगोन आरो फैबाय हानजा मादै सिगाङाव नैहाय फै हानजा गुदि सायाव हानजाया दिनै गुरुखौ गुमनांगौ दुर्गा फुजायाव मालाय मिथिया मा गोमायाखै दाख्लै मा बेदर जागोन नोङो अक्ट'पास जागोन ना जाया हानजा जाहामालाय जाहामालाय ओमफ्राय हापा निउलाय आयु गाबावलायबावदों नायनायनि गारिया फाइटार फिल्मनि दाखुखौ बायदिसो मोनलायलांबाय फाइटार नोंमारगो दे आं माबा इफोरबायदि इदि माबा गेट होबाथाय राज फुजा बायदिसो मोन नालाय जाहैबाय गेटमोन माने बे मेन गेट नङा ओरैनो बे मोनबा बाथौफुरि फुजा फाइनालि बाथौफुरि फुजा मोनसिगोन फाइनालि बाथौफुरि फुजा मोनसिगोन दा ओमफ्राय आङो मानसिफोरजों नुजानो गिदिर लाइट फ्लास लाइट होबाय थादोंना दा आंनि मोखाङावनो बिराद माबा माबायाव आङो दा मानसिफोरनि देलायनायफोरखौसो नायगौला सुदै गलालाबायबाय आरो रानिया दा ओमफ्राय मानसिफोरनि देलायनायखौ नायनानै जोथोना फैगारगोन नायगौफ्लाबाय थायो आं माबाबायानो देहाफोरा गुदुं जाजोब्बायानो आंहा बे सासेयानो होखाबाय जोंहा बोरै बिदि ज' सायग्रा जाखोयो आङो आसरित मोनो बिमानि थैया फुरा इनाव दंजोबथारो बिमानि थैया गान खोनाबानो होखायो कपिराइट फैयाबानो जाबाय सफैबाय जोङो नै फैनानै फाइनालि जोङो सफैमारबाय खुलुमना आदार खासिगोन ओइ लटारि लांनो लांखायो मोनसे जोंहाबो लटारि लांनांगौ नै बेनो गेटआ फार्निचार दखान ओमफ्राय
Bisa lontar. Dukung suku Demalai, lanjutkan. Geser kursi, dukung Demalai. Kita akan kurang baik. Sama. Kita bantu. Usah kita naik kulit kalau warnanya sama. Oh, video lagi. Daw khila gilin deh konsep. Bisa tak? No, iya teh 23 terus tak di sini. Iya. Tahu masih muda. Dangan tadi balik tahu lah tuh. Oh, dangar tuh belek. Ay, kita sini itu. Nani apa? Tang. Igaro 15 no. 11-15. Chalo. Ses. Bisa lah teman. Bisa lah teman. Parma. Bisa Rani, bisa udah? Gila, dos. Ada bisa kilang nak? Senang lah, bisa. Sana phải được này bị ayo làm thằng bé rồi ạ. Ai plate sih kalau try kalam kan ma chigli. Hai. Octopus sana phải được dừng tapi hai. Octopus sana sih. Try ma bian gila kemana so? Yan so deh, yan so deh. Hey sir. Bapa oi. Octopus. Beri menjaga nih. Finally octopus. Beri menjaga. Hari mana? Ini apa dia ya? Lihat mencuri di mana ber? Ani mau kena? Biasa sama dia kau. Ini lagi. Siapa? Đây là bài expo. Thằng bảy, nó là thằng có một. Ơi nè, khi nữa. Ăn thùng. Ayo chúng ta đi làm.
Iksan na ya kedua. Về đây này, nó phải ma không phải thằng đấy tàu sắp không phải thằng đấy cơ, tàu chú bồi á. Aku bên này. Aku di situ. Mana mau pilih yang itu? Mau lari yuk, sudah kan sudah. Sibinakai sudah ada perempuan, tapi besok exhibition walau. Sambil baudani, dukungan Serzali Dengke. Sanksekali, sambil baudaya, lagu tersebut. Kongsi kusum. Mai cái đó, mai chia có được. Hả? Má khờ. Gimana? Engkau songran una mazak lebih le. Maksudnya mau hilang sih mah. Mai bakri. Nơi bây giờ nấu manu sana này. Này. Hai tahu ah. Aku tahu. Zotor. Jangan ni Maria. Ol ko bi ade. Ikan sepusi mana siang apa ya? Ikan. Ikan bijak-bijak. Kau tadi gila mon. Tahu haru. Bisa besok tentu lah. Sanda bau dia. Sanda bau dia dari Pungri. Dari Pungri na. Besok minggu terus selai bay. Besok minggu terus selai bay. Ya, ya, hamil. Rasa irak tahu ni? Oktopus apa? Oktopus. Saya kan. Singar kak baik. Rabu kawabu. Apa satu ini dia boleh. Dana jalan aja kok. Thank you. ऐसे ही start करिए, ठीक है? Thank you so much. Thank you. कभी-कभी मैं खुद से ये पूछता मैं तेरे काबू इतना तो मुझे है मालूम कि तुझे बेहतर
ओमफ्राय नै फैनानै खि आंहा फिसाला फुथुबाय ओमफ्राय पान जानाय नायदो सिथाबलायबाय ओमफ्राय दा ओंखाम जानानै उन्दुनोसै सिंगार दसे नायबाय ओमफ्रायहाय जाबाय टेस्ट खालामनायबाय आं खिन्थु एसेबो गोथाव मोनासै माने बुहुत गोबावनि नामा बिदिनो ओंखायनोथ' आयदाय थ' दा दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ बिराद खर' साबाय माबायाव फैनाया बेटारि रिक्सायाव बार जाबोनाय आयु बेखिनिया आंनिया ओमफ्राय गन्थङा नारथेजोब्बाय बेनि थाखायनो खर' सायो गन्थङा नारथेबाथाय खर' साखायो नालाय आंना थ' दा भिडिअखौ बेखिनियाव दोनस'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासो मालासि मोजाङै था गोजोननि थावज्लायनो नोंथां ओमफ्राय माहानि मोनखो ओमफ्राय इखो नों मोखां सुबाय आं मोखां सुला ओरैनो फुगानोसै माबाखौ फाउन्डेसन फुनदोंमोन हाय आं दिनै लोगो सासेनि लोगोनिखौ नायलाय फाउन्डेसन फुननानै माबा बोरैबासो बोरैबा बहा पान जानाया साफा नुदों